जोंखौ गोसोखाङो। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि टपिकआनो जाहैबाय जेनेबा हिन्जाव खारनायनिसो दै हिन्जाव खारनायनि टपिक लाना फैदों आरोना मिनिया इउटुब चेनेलनि गेजेरजों मोननाय जादों आरोना गासैबो सेयार खालामो नालाय लोगोफोर बेनिखायनो माने नुदों आरोना जेनेबा गोसोआ मानिलायोलाय बेनिखायनो माने आंबो माने खनसे भिडिअ बानायनोसै होनना हगारफिननाय जादों आरो दै लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्टनि दादगारि जिरुगुरिनि सनजय औवारिनि बिसिया माने गोमाना थानाया 1 मासनि बारबाय होनना बुंदों आरोना दिनैसिमबो माने न' फारसे गिदिंना फैफिनाखै आरो गासैबो न'खरनि मानसिफोरा रिकुवेस्ट खालामदों गथ' सासे दङ हिन्जावसा सासे दङ हौवासा सासे दं आरो सनजयनि बिमा दङ आरोना लोगोसेयै बिहामजोखौ फैजानो लुबैदों न'खरखौ माने नायनानै आलाय सिलाय गथ'फोरनि जानाय लोंनाय गासिबो थासारिफोरा माने गुबुंले जालांनो हमबाय माने गासिबो माने सिन्था भाबनाजोंनो गब'नानै दं आरो स्कुलाव थांनाय मानाय गासिबो माने खुनु थिखना गैला आरो गथ'फोराबो बेनि थाखायनो माने रिकुवेस्ट खालामदों बेयाव माने स्क्रिनाव फन नाम्बार होदो बे स्क्रिनाव फन नाम्बार खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर सोरबाफोर नुदोंब्ला आरो हाजासे भिडिअबो सेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर सेयार खालामनायनि गेजेरजों जों नुयो नालाय नङा होमबा लोगोफोर भिडिअखौ बिदिबा ससे नायलांदो दे। नों फिसा सानैनि मोखांखौ नायनानै फैफिन जाव नों बे न'आ आलो गोजोन संसार जाफिनदो हिनजाव नोङो आलाय सिलाय जानानै दङ फिसाफ्रा नों बेखौ गोसोखांनानै फैफिनदो हिनजाव आंनि फिसा सानैया नों थांनायनिफ्राय जानाय लोंनायनि उन्दुनायनि गोजोननाय गैया ओमफ्राय नों फैफिनदो हिनजाव नों बे न'आवहाय फैफिनदो दा फिसाफोरनि मोखांखौ नों नायनानै फिसाफोरखौहाय नों गोसोखांनानै फैफिन आरो ओरैजाय बिखुनजो बुरि दङ बिखुनजो बुरियाखौबो नोंनो नायनांगौ नोंनो माबानांगौ बेखौ गोसोखांनानै नों फैफिनदो हिनजाव। मामि नों फैफिनदो जोंखौ गोसोखाङो। मामि फैफिनदो। लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफोरा मानो खनले खनले बार बार खारबाय थायो आसलथे मा खमि दं जोंनि बर' गामियाव बा जोंनि बर' समाजाव मा जाबाय दं आरोना बेफोरखौ माने आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै आरो आसलथे जोंनि बर' समाजाव जिमान हौवाफोरानो फाग्ला जाथो जग्लायानो जाथो थेवबो नोंखौ जिमान माने साख्रि बाख्रि गैयाबाबो मावै दाङै सुख आलो गोजोनै गथ' गथाय फोरोंनो फैसा थाखा खामायनानै होयो नोंनो गाननाय जोमनाय होयो निजेनो गाननाय जोमनायखौ लाबावासो थेवबो मानो खारो हिन्जावफोरा आसलथे मा खमि दं आसलथे मा जामारदों जोंनि बर' समाजाव सोरबाफोर माने हाबा जाखानानै बेलेग हिन्जावखौ लाना खारनाय सोरबा फिसाजोखौनो बरनाम खालामनाय सोरबा माने गुबुन हौवाजों खारनाय बे आसलथे मा खमि जामारदों जोंनि बर' समाजाव ओरैबायदि उन्दै उन्दै गथ'फोर गारना खारदों मा जामारदों आसलथे जेबोखौनो हमना मोनला माथो मा जानानै थांदों ना सोरनिबा साव नांबाय नामा जोंनि बर'फोरा आं बेखौनो बुङोखि खान्दि औवारि नोङो जेरावखि थाया मानो नों न'आव फैफिननांगौ न'नि फारसे रिकुवेस्ट खालामदों गासैबो नोंनि हौवायाबो बुंहरदों नोंनि फिसाजोआ बुंदों आरो लोगोसे नोंनि उन्दै गथ' हौवासायाबो बुंदों आरो लोगोसेयै नोंनि बिखुनजो जानायाबो बुंहरदों लोगोसेयै नोङो जेरावखि थाया मानो नों फैफिन होनना बुंदों आरोना नोंखौ माने एक्सेप्ट खालामगोन दिनैसिम सनजय औवारिया नोंखौ दिनैसिम नेनानै दं आरोना सोरनिबा कल थांगौबा कल फैगौबा माने नेगासिनो दं आरो बे कल स्क्रिन माबायाव डिसप्ले फन नाम्बार होना दोनदो फन नाम्बाराव सोरफोर नुयोबा लोगोफोर कल खालामहरबानो जाबाय बे माने सनजय औवारिनाव डाइरेक्ट नागिरखागोन आरोना सनजय औवारिनियाव डाइरेक्ट नागिरखागोन आरोना लोगोफोर फना बेनिखायनो माने रिकुवेस्ट खालामदों भिडिअखौ सेयार खालामना हो लोगोफोर बिराद दुखुनांथाव जाथाय इमान उन्दै उन्दै गथ'फोरा माने फरायनाय थासारिफोरा माने बिराद गुबुंले जालांसिगोन आरो ओरैबायदि माने जोंनि बर' समाजाव खनले जाबाय थानायानो जाबाय थायो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर सोरबाफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोसेयै लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर ना हाजासे भिडिअखौ सेयार खालामना हो लोगोफोर दिनैनि टपिकआ एसेनोसै ना लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।